Hai, Hang Mundur Sumtari. Dia class 10 ni maths exercise 1.2 ni question number 6 ko solve खालामगोन. So question dong. 7 सानजाब 1 सानजाब 13 दाजाब 13 आरो 7 सानजाब 6 सानजाब 5 सानजाब 4 सानजाब 3 सानजाब 2 सानजाब 1 दाजाब 5 अनजिमाया मानो जथाय अनजिमा बिजिरनानै हो. So बेखौ जोङो जथाय अनजिमा होननानै बुंनो नांगौना आं मोनसे बाथ्रा बुंनि. जोङो जथाय अनजिमा बुंब्ला माखौ बुजियो जे जेब्लाबो मोननै एबा बेनिख्रुइ बांसिन रोदा अनजिमा सानजाबनानै जायफोर अनजिमाखौ मोननाय जायो बे अनजिमाखौ जों मा बुङो जथाय अनजिमा होनना बुंनाय जायो. स' दाना जों बेखौ जोङो जथाय अनजिमाखौ जोङो दिन्थिनो थाखाय जों बेखौ गिबियाव मा खालामो सानजाबनानै जों दाजाबनानै जों गासिखौबो मोनसे अनजिमाजों खालामनो लागोन. स' बेवहाय 7 सानजाब 1 सानजाब 13 दाजाब 13. So 7 जों 11 सानजाब 77 जाबाय 77 सानजाब 13 77 सानजाब 13 7 सानजाब 3 22 से आउटबाय 7 सानजाब 3 21 22 23 7 आरो 7 so 1 10 12 लाथिख' ओमफ्राय हरबाय 1 आरो 10 so बिमा जाखो 1 0 0 1 plus 13 so बेखौ जों मा लिरनो हायो 1 0 1 4 जोङो बिदि लिरनो हायो. so दानाबा बे 1 0 1 4 बे अनजिमाया जोंना जथाय अनजिमा मानो नांगौ जों बेखौ बिजिरनो थाखाय जों बेखौ मा खालामगोन बेनि रोदा सानजाबनायफोरखौ जों दिहुननांगोन. जुदि बेनि रोदा सानजाबनायखौ जुदि मोनसेबो दिहुननो हायाबा बे गावनो जुदि रोदा जायोब्ला बे रोदा अनजिमा जागोन बे जथाय अनजिमा जानाय नङा. आरो जुदि बे अनजिमानि जुदि जोङो सानजाबगिरि जुदि मोननैनिख्रुइ जुदि बांसिन जोङो दिहुननो हायोब्ला जों मोननै ओंखारोब्लाबो बेयो मा जागोन बेयो मोनसे जथाय अनजिमा जागोन. स' जों बेनि रोदा सानजाबगिरिखौ जों दिहुनना लाग्रोनोसै. जोङो नै दिहुनगोन बेखौ 1 0 1 4 स' बेयो नैजों थांगोन जोंना खारन लास्टआव जोंना मा दङ 2 दङ 4 दङ. स' बेखायनो बेयो जरा रोदा अनजिमाजों जोङो रानजागोन. स' 2 सानजाब 5 10 लाथिख' फैबाय 2 सानजाब 7 14 स' जों बेहाय लाथिख'आ जोंनिया मानो फैजेननाय 2 सानजाब 5 10 जाबाय जोंहा 10आ ग्रोब जाबाय आरो बिनि उनाव थानाय अनजिमाया 1 जायनोखि नोंनिख्रुइ उन्दैसिन जुदि बे रानग्रानिख्रुइ बे अनजिमाया जुदि उन्दैसिन जायोब्ला बेयाव जोङो मोनसे लाथिख' नांगौ जायो अब्ला जोङो बे मोननैखौ जों खनसेनो लाफानो हायो. स' बेखौ जों लाथिख' होनायखाय जों बे मोननैखौ खनसेनो लाफाबाय आरो 2 सानजाब 7 14 जाहैबाय. स' आरो जोङो बेखौ जों माजों थांगोन बेयो लास्टआव जोंना 7 दङ. स' 7 थानायखाय जों बेखौ जोङो 3 जों नायनो हायो. 3 सानजाब 1 3 बेसिनिफ्राय मा थाखो 20 जाबाय ओमफ्राय 3 सानजाब 6 3 सानजाब 18 जाबाय 27 3 सानजाब 9 27 जाबाय. स' बेखौ जोंहा माजों थांबावगोन बेयो 13 जों थांनांगौ बेयो 13 जों 13 सानजाब 1 13 39 13 सानजाब 3 39 जाबाय. स' बेयो मा जागोन 13 सानजाबजों थांगोन. स' बेखौ जोङो मा मोनगोन 2 सानजाब 3 सानजाब 13 सानजाब 13 थामहिनबा बे जोङो बे अनजिमाखौ जोङो सानजाबनानै दाजाबनानै जोंनि उनाव जोङो मोनसे अनजिमा मोनदोंमोन आरो बे अनजिमाखौ जोङो रोदा सानजाबगिरि बोखावनायाव जों मा मोनखो बेनि सानजाबगिरिफोरखौ जोङो मोननैनिख्रुइ जोङो बांसिन मोनबाय. थामहिनबा मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै. स' बे अनजिमानि सानजाबगिरि रोदा सानजाबगिरिया मोनब्रै. स' बेखायनो बेयो मोनसे मा जोंना जथाय अनजिमा जागोन. स' बेयो मोनसे जथाय अनजिमा. स' जोङो नेक्स्ट आरो जोङो बे मोनसेखौ नायलायनोसैलाय. बे मोनसेया जाबाय 7 सानजाब 6 सानजाब 5 सानजाब 4 सानजाब 3 सानजाब 2 सानजाब 1 दाजाब 5. स' बेखौ जों नायनो हायो. जोंनाय मिथिनाय 3 सानजाब 2 6 6 सानजाब 4 24. स' बेखौ जोङो 24 मोनबाय. बेथिंजाय 5 सानजाब 6 30 आरो 3 सानजाब 7 21. थामहिनबा बे 3 सानजाब 5 आरो 210 जायो. स' आरो जोङो मा खालामगोन 210 आरो 24. स' बेखौ लाथिख' लाथिख' फैबाय. स' 2 सानजाब 1 4 2 सानजाब 4 8 2 सानजाब 1 आरो 2 सानजाब 2 4.
लाथिख' बेहाय 4 बेहाय 2 लाथिख' बेहाय साबेसे जाबाय बा थामहिनबा जायो 5 लाथिख' 4 लाथिख' जायो स' बेखौ जुदि जों सानजाबोब्ला जों मा मोनो 5 लाथिख' 4 लाथिख' दाजाब 5 स' समानसिन 5 लाथिख' 4 मा जागोन स' बे अनजिमाया रोदा अनजिमा ना जथाय अनजिमा बेखौ जोङो मा खालामो बेनि रोदा थानाय बिलिफोरखौ जों दिहुननानै नायनायासो गम मोनगोन स' जों गिबियावनो बेनि रोदा थानाय बिलिफोरखौ जों दिहुननानै नायनोसै दिहुननो हागोन हाया स' 45 स' जों नायनोसै जोङो बे 5 जों थांगोन 5 सानजाब 1 5 लाथिख' आरो मोनसे लाथिख' नांबावगोन खारन बे लाथिख'आथ' बेयाव फैबाय आरो बे अनजिमाया बे लाथिख'नि उनाव थानाय अनजिमाया 5निख्रुइ उन्दै जानायनि थाखाय जों बे मोनसे लाथिख' नांगौ जायो अब्लाना जों बे मोननैखौबो जों लाफानो हायो स' बेखायनो 5 सानजाब 9 45 स' जों दानाबा नायनो हायो जोङो बेहाय बे 1009 अनजिमायाबो जोंनिया मा मोनसे रोदा अनजिमा स' बेखायनो जोङो बेखौ जों मा खालामनो हायो 5 सानजाब 1 लाथिख' लाथिख' 9 स' दानाबा 5045 अनजिमाया बेयो मोननै रोदा अनजिमानि सानजाबासो थामहिनबा बेखायनो बियो मा जागोन बियो जथाय अनजिमा जागोन स' बेखायनो बेयो मोनसे जथाय अनजिमा